हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय नै जोंहा दिनै बिजावजालि ज' बेरायनो फैदों आरोखि खाथिनि जेलखानायाव हाबनो थांनो मोनो ए हाबजायो मानो हाबफैदों होनबालायनो हाबनानै ज' बेरायनोसै जोंहा दसे बेलासिनि मेसिना बिदि गाबो माबा गेसनि माबा बानायनो नागिरदों ना बेयाव ए गेस सोनानै हरग्रा ना मा होनो अनलाइन ना मा बैयाव अबावबा बानायनो नागिरदों खोमा ए गेसाबो मोनलाबायनो होननाय औ जोंनाबो दाख्लै बुकिं खालामनांलायदोंब्रा भिडिअ'आनो हरदोंदां आं मैयानिखौ हरनो रोङाखै नोंनो मानो हराखै एमबियानो दिनैसो आग्लायदों मैयाथ' गैखाया गैबावा आंना 1 पइन्ट बेसेबांबा दं 21 ना 20 दं गावनिया जोबजोब्बाय नायजोब्बाय आङो ओमफ्राय आंनिया दङ दहायनो 50% थांदों 50% बाबो नोंना ओरै थांजानाय मायो ओइजों थांजानायबा हनै नुहुरखाबायमोन जेलखानाया जेलखानायाव थांनो नागिरदों जोंहा ओमफ्राय मास मोनथामजों जेनेबा गेवथाराबासो माबा लिरनानै हरनो हायोनो बैयावहाय साबमिट खालामनायाव फेसबुक पेजनि दावराव साबमिट खालामनो एस'किंआ मोजां खिथायोथ' दालाय आंखौ सासे मानसि बुंहराखै एस'किंखौ लोगो अबेनिथाय बियो बाक्सानिसो खोमा बाक्सानि गोजान फैयोथ' क'क्राझाराव फैदोंमोन ना दाख्लै एस'किंआ मा होनोमोनलाय फिसाजोआ रागा जोंलायबावो फैसा हराबा दे माबाना होनायनि ना जोंहा बेरायहैनो नागिरदों लोगोफोरनि जेलखानायाव बल गेलेबावदोंलै नै बैयाव बेयाव गेलेदों मेरलासो दंसै दे आंखौ नैबेनिफ्राय ओरै रिल्स बानायनि बल जोदों बेलासिनि जा मोजां जाथारदों भिउफ्रा थाबायगासिनो दङ मोजां नुथारदों नै भिउफोरखौ मोजां नुयोदा आंनि नङाना हौवानिसो गावहा लाबाय आंनिखौ लाबाय माबा माबि खालामना मबाइलखौनो लेट खालामना होदों ओमफ्राय गावनो लानांबाय जोंहा बैयावनो बेरायहैनो नागिरदों नै लोगोफोर बेलासियाव आयै नै जिरायना थानो फैसा मोनबा थांनो माने आं रबिबाराव थांनो होनदोंमोन जोंना थांगोन ना मागोनथाय नै थांनो थाङा मा जोंना गैयाबा हनै मानसि रबिबाराव खै थारिख जायोथाय आं 23खौसो नेगोन 23 मालाय फैसा मोनगोन ना गावना होमबालाय नों पार्टि हैदो 23 बिशालाव थांनो नागिरखादों 23 थांजायो रबिबाराव लांनो होनदों सानसुआव मोजां जाथारगोन जिरायनो माबासो नुहुरबाय आंखौ नै ए बेनो बे जाबाय निथियानि स्कुल निथिया नोंनि स्कुल मोनबायना हिमिसार नालाय अबेजों गोजानाव ओरैनो हाबगोन जोङो बेनो जाबाय लोगोफोरनि लामाया ओरैबायदि मोजां गुफुर नामा देलायबावानो हाबनो मोनगोन ना मोना मिथिया लोगोफोर ओमफ्राय जों जायखिया फैबाय ओमफ्राय हाबनो मोनाबा मालाबा हाबफैफिननोसै नै ब्लगारा आब'नि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना हो मोनगोन ना मोनाथाय साइसआव नायनानै कनफिउस मोनोहाय दां रेलगारि नै मोनगोनदां मोनबा हामगौहाय
मालाय बिसोर सानैजों जा लोगो जायो नायनो ओंखारानो मोजां नुखायो नों सानैजों लोगो जायो नामा औ बे नबायदि आखाइ हमनायखौ नै लोगोफोर सिखावा खावदो बेयाव हाबना थाफैदो जोंनि खाथि जाखायो मा मा अबे अबे बे हारसाफोरनि न' सिखावनिसो ए सिखावनिसो माथो नोंनो मिथिखायो माथो मानसि दंलाय हनै सर हाबनो मोनबा हामगौहाय मोननाय नै लोगोफोर बेनो जाबाय गेटआ खाथिबाबो दिनैसो फैदों आरोखि सिगाङाव हाबनो मोननाय समाव फैयासै दासो हाबनो मोनाबासो नै मोनगोन ना मोनाथाय मिथिला आरो दाथ' सफैबायमोन नै लोगोफोर हाबनो मोनगोन ना मोनाथाय नै गेटआबो नै लोगोफोर सोरबा सोरबा मोसौ खावदो बोरमा खावदो ओमफ्राय बेयाव थाफैदो जोंहाना खाथि जाखायो नालाय आं एकदमबारे बेदर ओंख्रि फैबाय थागोन सिखावा खावदो थाफैदो ओरैबायदि मोजां नै ओरैजाय नै सिङाव बेबायदि हाबनो मोननाय नङादां लोगोफोर पार्किं दां बेयाव पार्किं ओरैजाय पार्किं नै लोगोफोर सिङाव हाबहोगोन ना हाबहोआ मिथियाहै मानसिफोर दङ हाबनो मोननाय मोनबा फट' लाजागौमोन हाबनो मोनगोन ना मोनाथाय बेयावल' बै सिङाव मोनथारा नैबेयाव मोनगोन बेयावनो हाबनोसै लाबोदो अ थांहोला खोमा ने नै लोगोफोर सिङाव थांथारनो मोनलानो नैबेखिनियावनो जोङो माबानोसै बेयावनो फट' लानोसै साहा लोंनोसै थांनोसै फैबाय नै आयौ सैमा दङ नै ए गासिबो ब्लगार सैमासो जेव जेव नै जि मोजांखा बेयावल' खोमा ना नै बैलाय माथो जेल जेलालाय बेनोखाना ससेल' हाबनो मोनोनो ओमफ्राय जोङो बे मोखाङावनो फटक लालाबायना थांसै मानि गुवारथारना बुस्थुआ साइज मा जाथारदों माने सिङाव फटक लानोसै बेयावनो हाबनो मोनाबाबो मोखाङावल' बेरायनानै थांनोसै ना निथिया निथियाबो दङ निथिया हाय होनदो दे बेयावनो फटक लानोसैलै फैनायानो मोनाद्रायदों जोंना नै दसेल' फटक लाबाय ओमफ्राय जों दा नै न' फारसे थांफिनसै बेरायखांबायबो नालाय एसे मिसार माबायदि मोनखो गोसोआ माबायदि मोनखो ए थांफिनसै आरो नै दा थाबायबोनायजों मानायजोंनो लेट जाखादों टाइमानो एसे थाब ओंखारबोनांगौमोन ना जोङो मोनाबाय लोगोफोर जों दा न'आव थांफिनसै ओमफ्राय नोंसिनो बेखिनिखौनो देखायनो हाबाय सिङाव हाबहोआसै मोखाङावल' हाबहोबाय ओमफ्रायो बेनो आरो जोंनि न' खाथि जायो बारा गोजानबो जाया साहा मेथाइ लाबोदोंमोन नालाय बेखौनो लोंनोसै जानोसै थांनोसै बेयावनो जिरायना लोंलांसैहाय जोङो मोनालाय लांबायबो ओइ फैदो साहा लोंनोसै नांनाय नङादां बेयावनो साहा लोंलांसै साहा मोनाबाय लोगोफोर ओंखाम संनांगौ मानांगौ साहा लोंलांसै साहा माबा साहाया गुफुरसो जाबाय हनै माबा मार जाखो फ्लाक्सआव सोनायखाय बोरैबा जाबाय दा नै एथ' गाइखेर खन' ने बाव फैनोनो गाइखेर बायलायनानै गैया नै सायाबो गोसोमसो जाबावबाय
ทาลังไส้ไหนมูนอะไรไหน พี่เชียร์อะไร นี่ มึงเอาไปนั่งให้เยอะไปเยอะ หึ มึงเอาไปนั่งให้ แค่ เยอะ นี้ เลย เลยพี่ดิ น้องพูดบอกมูนอะไรเนี่ยเป็นไงเขาจานแล้วใช้ถังซิ พี่ทงพี่เทีย กระทงเนี้ย ดูกระทง ลงไปไอ้ยูกองทุนลุงไปลุงเอาไว้ ป้าพี่เชียร์รู้เรื่องไหม มีมาพิชาชันดาวเราเนี่ยเนี่ย นั่นเนี่ยนึกอ่ะ ชันดาวเราได้เรื่องครั้งสิบล้านนี่เด้อนะตาหน้าการีนี่ก็ชิโน่โฮนี่ พี่โล ก็ได้ใจป่ะ ฉันน้ำพุน้ำใส่อันนี้มา ไปนั่งขังใบ นี่มือนั่นไรไปให้ลูกเปิดนี่อันเดียร์มือเนี่ยวิไปดินุยาเดินนั่นนี่เลยก็เปิดโอ้นี่มากระเสียอันไปนี่ตาจึงอ่ะนกพัดที่ทางสิเลยก็เปิดจีบลังในวิดีโอก็เบิกเหนียวเดินถนนจัสกันบายบายพลาสติกอีดีกูลังทิ้งใช่ไม่ไทยพาเก็ตกูเบอร์วินี่จึงน่ะการีผีเขาไปการีมือนั่นเลยไปให้มึงเลยไอ้เราจะดูมันเนี่ยบ่ซึ่งอันนี้มาเนี่ยเรื่องกูเบอร์ซึ่งเบียกบ้าๆบุดึงมันนั่นแหละไปบุเรียกที่นั่น